सना नों माबायदि सिमां नुदों खोन्थादो सना आं मालाय खामानि मावदों रागा जोंदों नामालै रागा जोंदों नामा होनदों एसे मिनिब्ला रागा जोङाखैबा खुलुमबाय लोगोफोर जोंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो स्राय बरायसिनो लायबावबाय आरो एकदम सानफ्रामबो नैबे ओंखाम संग्रानिफ्रायनो बरायो आं मानो होनबा एकदम ओंखाम संनायाव ओंख्रि संनायावसो भिडिअ खालामनाय जायो नालाय बे ओंखाम संग्रानिफ्रायनो बरायबाय थायो आरो आं दिनै आं संनो नागिरदों दाउ भाजा एकदम नै दाउआ एकदम थोरसियाव गोदानानै लाबाय एकदम नै बिदैबो दंसोलायबावो आरोखि बेबायदि बिदै गोनांसो दाउआ बिराद गोथाव जायो नोंथांमोनहाबो मिन्थिखागौ ओंखायनो आङो बेखौ संनोसै भाजा संसै दिनै जेबो ओंख्रि संला बे दाउखौनो भाजा एवनोसै बे भाजाजोंनो गोरान जानोसै आरो ओरैबायदि एकदम मोदोम फुंनायनि थाखाय जानायखौ खमायनो सानबाबो माबा ग्रोब बेदर जाबाय थानाय जायो ओमफ्राय एकदम मोदोमखौ खमायनो सानब्लाबो हाला आरो आं मा खालामबावनांगौथाय एकदम फुङाव खारनोबो एकदम सिखारनो थाब बायोना ओरैबायदि अलसिया 7थायावसो सिखारखायो नालाय थैखागोनसो 7थायाव सिखाराखै एफा अयनायनो हबालाय 7थायाव सिखारबाय बे मोनसे डाइलग आरो एकदम नै माबायदि बुगाजोबखो आं आयो बोरै फेसेमबावगोन एकदम जाया सानबाबो ओंखामफोरखौसो जाया साननानै थाबाबो बे बेदरफोरखौथ' जाया साननानै थानो हायाना ओरैबायदि आरो नै बे संग्राय गादावनि मेगननि नोजोरावसो गोलैबावबाय जै बे संग्राय गादावनि मेगननि नोजोराव गोलैगोन बे बेदर फिसाफ्रा एकदम बासायखाला आरोखि ओंखायनोथ' जानोसैलाय नै दिनै आङो मायाव जागोन थालिर बिलाइयाव जानाय नायनोसै आरो एकदम मालाय बयहाबो थालिर बिलाइयाव जानाय मायाव जानाय भिडिअ खालामथाय आंबो थालिर बिलाइयाव जानोसै ओमफ्राय जेबो ओंख्रि सङा आङो बेखौल' भाजा एवगोन आं बेखौल' भाजा एवनानै गोरान जागोन आरो गोरान भाजा बांद्राय भाजाद्रायबो खालामला ओरैनो एसे सिम बिदि दोनसै आरो ओमफ्राय आलु दरनैसो होनानै संसै ओमफ्राय बिमा आइया बिराद आलु जानो बायो ओमफ्राय होनबाबो आंहा आलु गोथाव मोनो आलु जानायखौथ' नुवाखै महरफ्रा आलु बायदि जाजोब्बाय थैखागोनसो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला नायलांबाय थादो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान अननानै बै घन्टाखौ टेंखौ दामनानै होदो आरो जायाफ्रा मा भिडिअ होसोमलाबाय थायो होननानै रागा जोंना आरो नायलांबाय थादो दे जामायजोबि आइमोन ओरैनो बानलु लाबो मा जाहोनो हायथां माथां मा सामब्राम गुफुर लायनो थिननायखौनो माबा हिनजाव सासे लाबोनो थिननाय बायदि मोनबावदों मासे बोरैबा हौवाहाय बेलाय जाहोनो हायाबा जाहोनो हाया होनदो नोङो जोंहा न' लुगासिनो नालाय बै मिस्ट्रिखौथ' एकदम बारा माबानोबो होलायबावा आरोखि देनजारसो ओंख्रि एसे बेदर ओंख्रिफोरबा एसे ओंखाम जाया नालाय बेदर ओंख्रिफोरबा हरनो नागिरो ओमफ्राय हरबाय थायो नामा बिसोरनो होनजायो आरोखि एकदम मानसिफ्राबो जायबा जाय गोसो गलिनानै खारफाथारोबा बेखायनो हौवाफ्राबो हिनजावफोरखौ गिलायलांबाय आरो जारलासो जायबा जाय खारफाथारो बिराद खारफाया जों बिदि एकदम बेफोरबायदिनि गोसोआनो फैया आरोखि ओमफ्राय सोरबा अबावबा खारदों हिदों माबा माबि निउस होनायफोरखौ नायानो गावहा जि नायो नै अबावबा खारदों नै अबावबा मादों नै हिनजावफ्रा नै ओरै खिन्थालायबावगोनसो आरोखि ओमफ्राय मालायनि खारनायखौनो एकदम नांलायलायबावगोनसो बाराबा हौवा हिनजावनो थैगोनसो खारग्रा जात दंखायो मालाय हिनजावफ्राबा आसुरितसो मावनानै जानो रोङिफ्रासो खारोलै मावनानै जानो रोङिफ्रा खारा नांलाय खमलायबाबो मावना जानांगौ हौवा हिनजाव मा लाब गोदान हौवा नागिरबाबो बे संसार जागासेयानो गोदान हौवा नागिराबो बे संसार जागासेयानो जेरावखि थाङा मावाबा दाङाबा मोनजाखाया बेनिखायनो आंनि साननाय आरो बियो नैबे संग्राय गादावनि साननाय नैबे दावदै एवसे एवनो होलायदों मालाय दुब आराम जादो आरो आंखौ आयौ बेखौ गोथाङै जानो होनबा हागोन आं नाथाय दा हौवाया रायगोन ना बिसास गैया जि बुरजा बिदैमोन आयौ बे दाउआ माबादों मा होनो बिदै दैनो खाना होदोंमोन आं ओमफ्राय बिदै दैनो खाना होनाया बहा हारसिंनो बिरखोनानै दिन्दां जानानै थाबाय आरो ओमफ्राय मोनजाबाय आरो लस गैया मोनबाय आंनि दाउआ दाउजों आलु एसे होबाय ओमफ्राय नै थेन्थां होदों आं थेन्थां होबा बिराद गोथाव मोनो आं खैदोब मोजां जायो आरो थेन्थां होबा दुन्दिया होसिगोन हिनजावफोरनि खामानि साननाय मानि फेलें एकदम फिसा गोनां फिसौ गोनां खामानि नालाय एकदम दिनै माबा मा होनो
दाउ बेदरखौ लायाव माबालायनानै जानो नंदोंमोन आं ओंखामखौ लालायनानै एकदम गैया आरोखि फेलें ओरैबायदि फेलें ओमफ्राय दा जोङो माबा लायनो ओंखारबाय हाथायाव मैगं खरस लोगोसे ओमफ्राय माबा आरो बेवाइनि फुजानि फारौ नांगौ दाउ नांगौ एकदम फिसाजोआबो उनाव दैसे उनावलाय सोरो उनावलाय नै फिसाजो गेदेर आरो बियो फिसाजो उन्दैखौ गारखोमाना फैबाय दानो नुनांगौ आरो ओरैबायदि हायावसो गांलाब उन्दुखागोन एन महिलारि बायदि एन महिलारिया रागा जोंबा जेरै हायाव गांलाब उन्दुयो बिदि उन्दुगोन आरो गागोनसो आइलांबारिनि फिरफिलि ड्राइभार आरो फैगासिनो नों मा लादों गुन्दै सुहैनो ओरैबायदि हाथाय जायो जों बाथाबारिनि माबाफ्रा ने बिहामजोफ्रा मैगं फानहैनाय हाथायाव थांनाय आरोखि एकदम हौवाफ्रा न' नेग्रा ओमफ्राय हौवाफ्रा आजिखालि न'सो नेखानांगौ होमबासो समायो हिनजावफोरखौसो देवानि मारि हिनजावफ्रासो देवानि मारिनांगौ ने थाङा बागरबावनो एसे देलायाबा जायाना आइदै आखाइ रुवायजोब्बायहाय भिडिअ खेबनाया दख'नाबो बुबावबायसो दै रेशन कार्डफ्रानो आजिखालि हौवाफ्रा मोनबावलासो हिनजावफ्रासो मोनो सोरनाबा हौवाफोरनि नामानो गैया जाहैदों लाबाय बागरगावनि दाउ बाजार नैबे जाबाय गय बाजार ओरैथिं थाबाय हाथाय दाउला गोजा नेदों मोनथ'वाखै र' एसे नेनोसै एसे सिगां माबाबाय मा होनोमोनलाय लांग्रोबाय सोरबा नै बागरगावनि हिनजावफोरनि मैगं बाजारा मानसिखौ खम लांदां मोनलायदों जों दाख्लैसो जा फिरमोन मागो खालि मावदों आब' बेल' होननायलाय एसे हाखाफाव हमनो लेनजारहाय दासो जाहांदों नै हाथायाव मानसिफ्रा दहाय मानसियानो गैयामोन अनुष्का गुबुननिया गोथाव एसे बोलाना खोन्थादो दे नै बेखौ लाबाय होनदो नै संग्राय गादावा दख'ना लाबाय संग्राय गादावा मोजां नुदों नुवाखै होनदों नुवाखै रायजोफोर मोजां नुदों संग्राय गादावजों समायथारगोन थैखागोनहाय सापर्टारफ्राबो थैगोनसो बाजाराव गिदिंनो जों आसा थाबोबाय आरो एकदम माबा डाक्टार फैदोंनो लेंहरगासिनो आंखौ दाख्लै बे मोदोम हामनायथ' नङा बिदिनो गेस एरि मुलि लाखिनाया बेनि मोदोम सेमनायनि एसे खम जानो होदोंमोन ओमफ्राय मोदोमा बेसेबां सेमखो चेकआप खालामनो मोदोमा सेरसेल' सेमदों सेरसेल' थैगोनसो मालाय खामानि मावदों रागा जोंदों नामालै रागा जोंदों नामा होनदों एसे मिनिग्रा रागा जोङाखैबा खनसेजोंल' थे होदोलायनो थैखाबाय सना नों माबायदि सिमां नुदों खोन्थादो सना आं ओरैबायदि सिमां नुदों बोरैबाथारलै आंना हौवाया मा बिदिसै नों मानो बिदि रायरा हिनजावखौनो बिफा नोंनावलाय एसे मानो नायाब्ला नोंलाय मिस्ट्रिफ्रासो मिलायलांबाय बे बिफा नाहरलाय नोंलाय देखायदों माबासो नायगासिनो